खुलुमबाय आं दिनै तामुलपुर मटन सकआव माने बाजै अनसक खुलिदों बेयाव दिनै बेखेवजेननाय खामानि माने हाबाफारि लादों आरो इनागुरेसन खालामदों। बहुत मोजां मोनबाय कारन बेबायदि आं जेरावबो मोनाखैमोन दा जिगिरि बाजै अनसक खुलिनाय थाखैनो जि मानसिफोरा जोंना गामियाव थांनानै लोंनाय मान सनमान थांनाय बे बहुत नुदो नांलाय खुंलाय जायो लोंनो थांनानै बेफोरजों जाया इयावनो फैनानै जिखुनु मानसि फैनानै दा निजिनि इच्छा मथे लांनानै लोंनानै आरामसे न'आव थानो हायो खुनु असुबिदा गैया रावबो नुवाबो रावबो रायनोबो हाया आरामसे लोंजायो आरो बेनि थाखायनो इयावबो बारबो थागोन सोरबा जे न'आव लोंनाय जुदि कन्डिसना गाज्रि दं इयाव फैनानै बा पेक्सि लोंनानै थांनानै न'आव आरामसे ओंखाम उन्दुनो हायो खुनु मानसि नांलाय खुंलाय जानाय नङा बेनि थाखाय सब मानसिखौ फैनो खावलायबाय। रायजो राजाफोरखौ जेन अबेबा भुटान बा उदालगुरि बेफोरजों बेरायनो फैयोबा आंनि बाजै अनसक गलायाव हाबलांजागोन बा जिरायलांजागोन बेयाव माने लोंनाय जानाय जेनेबा लोंग्रा मोनगोन आरो जानाय लोंनायबो थागोन आरो एसे गोजाननिफ्राय बेरायना फैनानै दसे हाबलांनानै रेस्ट लालांनो हागोन आरो बेखौनो आं रायजोफोरखौ माने खावलायो जेन भुटानफोराव बेरायनो फैब्ला ओरै भुटान रड आरो उदालगुरि थांग्रा लामाजों बारा गोजान नङा मटन सकनिफ्राय एसे हाबबानो मोनो आरो।